बिसायख'थिनि थाखाय मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल दोलोआ 100% प्रिपेयार जाबाय आरो दुलाराय भारत नाङै गणतन्त्र मोनसे हादोर हिसाबै भारतआवहाय गुबुन गुबुन पार्टिया जेरै 34% रिजार्भेसन दोनदों जोंबो बे 34% रिजार्भेसनखौनो जोंनि इउपिपिएल दोलोआबो सावरायगासिनो दङ आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै आङो दिनै मानाव गेदेर जोंनि चिफ आरो पार्टिनि हाइकमान बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेसन थागोन आरो देबेरगाव सिटखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेसन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेसन देबेरगाव सिटआवहाय आं मानाव गेदेर जोंनि हाइकमान्डसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारतिनि गोनांथि गैया आरो देबेरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमान्डसिम खावलायनो नागिरदों। सर माब्लाबा हाग्रामा महिलाया मिडिया सोङोब्ला बुंनो फैयो फैबाय थानाय नैबे इलेक्सनाव बिपिएफआ सरकार दानो हाला इउपिपिएल सरकार दागोन होननानै बुङो। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसिजों देबेरगाव समस्तियाव दावहा नांग्रोथों बेनि उनाव सरकारखौ दाथों। बिथाङा गुबुन गुबुन महराव नुनो मोनदों माब्लाबा थुबसियाव माब्लाबा बाइक सालायनाय बिथाङाथ' मा होनबावनो बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो दाखांनायनि नंखाया गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो सासे जक्कर टाइपनि सुबुं थक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौ थक्कर होनो थांगासिनो दं।